खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव सानसेनि फानजामुथिनि भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 7 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 20 कार्तिक दान 1432 मायथाइ शुक्रबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि नाजानायखौ बाख्नायनाय जागोन आरो गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांनि खामानिजों गोहोम गोग्लैगोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। रां थिसननाया मोजां मुलाम्फा मोनगोन। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। धोरोमारि हाबाफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि गोसोआ गोजोन मोनगोन। दावबायनायनि खाबुफोरा मोजां आरो हरखाब माबा मोनसे मोजां खौरां मोननायनि जाथावना थायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि मुलाम्फानि गोबां मिजिं दं। फालांगिरिफोरा गोदान रादाय खानो हागौ। नोंथांनि साख्रियाव प्रम'शन जानायनि इसारा दं। नखरारि सोमोन्दोआव गोरोबलायनाय थागोन आरो नखरनि सोद्रोमानि जाफुंसारनायाव नोंथाङा गोजोननाय मोनगोन। नोंथांनि जिउनि लोगोरिजों सोमोन्दोआ गोदै जागोन। हेफाजाब होनाया सासे गोजाम लोगोनिफ्राय फैनो हागौ। दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन आरो नोंथांनि फोथायनाया नोंथांखौ गोदान जौथायाव लांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा गोसोआरि गोजोनखौ मोनगोन आरो नोंथांनि सोरजिलु सानस्रिफोरा जाफुंसार जागोन। नोंथाङा खामानि थिलियाव गोदान बिबानफोर मोननो हागौ, जायखौ नोंथाङा मोजाङै सामलायगोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन आरो नोंथाङा गोजाम रां थिसननायनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। नखरजों सम हगारनाया नोंथांखौ खुसि खालामगोन। सावस्रिया नर्मेल जागोन, नाथाय थोजासे उन्दुनायखौ थि खालाम। नोंथाङा आध्यात्मिक हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। कर्क राशि। दिनै फोथायथि आरो जाफुंसारनायजों बुंफबनाय जागोन। नोंथांनि जिउ राहायारि फोथाराव गोदान खाबुफोर फैगोन आरो नोंथांनि सानस्रिफोरा बाख्नायजागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन आरो गोबां खरसाया सुफुंजागोन। नखरनि आबहावाया गोजोन जागोन। सावस्रिया मोजां थागोन। धोरोमारि एबा समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंसोर खामानियाव गोदान बिबान मोनगोन, जायखौ नों फोथायनानै मावफुंगोन। साना रांखान्थियारि महरै मुलाम्फा गोनां जागोन। गोदान फुंखानिफ्राय धोन आरजिनो हायो। नोंथाङा नखराव मोजां खौरां मोननो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि मोजां मोनलायनायनि जिउआ गोथौसिन जागोन आरो नोंथाङा मोनसे जर'खा बुब्लिखौ रानलायगोन। मोनसे गोजाम दान्थे-बिदान्थेखौ सुस्रांनो हायो। दावबायनायनि थाखाय समा साबजाथाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। दिनै नोंथाङा गावनि खामानियाव आखा-फाखा दिन्थिगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मासे जौगानायनि सिगनेल मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फानि खाबुफोर मोनगोन। रांखान्थियारि दिदोमथिया सोरांनि लामायाव दं। नखराव गोरोबलायनाय थागोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव मोजां सोलायनाय फैगोन। आध्यात्मिक खामानिफोराव गोसो गुदुं जागोन। सासे खाफालगोनां सुबुंखौ लोगो हमज्लायनाया नोंथांनि जिउखौ मोनसे गोदान दिथा होनो हागौ।
नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय समानथाय आरो दावगानायनि सान जागोन। खामानियाव जाफुंसार जानायनि नेरसोन थायो। रांखान्थियारि महरै नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। नखराव गोरोबलायनाय थागोन आरो माबा मोनसे मोजां हाबाफारिनि बिथांखि लानो हागौ। सावस्रिया मोजां थागोन। गावनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोरोंथि लाखि। गोजाम सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। आध्यात्म नोंथांनि गोसोआव गोजोन लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि गोसोनि फोथायनाया बांगोन आरो नोंथाङा साहसजों जेंनाफोरजों मोगा-मोगि जागोन। नोंथांनि खामानि थिलियाव गोदान खाबुफोर सोमजिगोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। नखराव हेफाजाब आरो अननाय थागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव गोथौथिया बांगोन। दावबायनायनिफ्राय मुलाम्फा जागोन आरो मोनसे गोजाम बाथ्रानि सुस्रांनायनि राहा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुगा गाब। धनु राशि। दिनै नोंथांनि जिउआव मोनसे गोदान गोहो बोहैगोन। नोंथाङा नोंथांनि खामानि मावनाय जायगायाव जाफुंसार जागोन आरो नोंथांनि रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। नोंथांनि नखराव अननाय आरो खौसेथिया सोलिबाय थागोन। नोंथांनि सावस्रिया साबसिन जागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनाय जिउआव रमान्सआ बांगोन। नोंथांनि गोसोआ माबा मोनसे मोजां खौरां मोननायजों गोजोनगोन। दावबायनाया मोजां आरो जिउआव मोजां सोलायनाय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों सना गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना खस्थ'नि बान्था होनाय सान। नोंथाङा नोंथांनि खामानियाव जाफुंसारनाय आरो मान मोनगोन। रांखान्थियारि महरै साना मोजां जागोन। नखराव गोजोन आरो हेफाजाब थागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव सैथो आरो गोथौथि थागोन। नोंथाङा सासे गोजाम लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। आत्मबिश्वास बांगोन आरो गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान मोनफुंनायजों बुंफबनाय जागोन। खामानि थिलियाव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि खाबुफोर ओंखारगोन। नखराव अननाय आरो गोरोबलायनाया थागोन। सावस्रिया मोजां जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव दिदोमथि थागोन। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। आध्यात्मिक नोजोरजों नायब्ला बे साना गाहाम। दावबायनाया मोजां फिथाय होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला अख्रां गाब। मीन राशि। दिनै खाफाला नोंथांनि फारसे थागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि बिथिङाव जाफुंसारनाय आरो मान मोनगोन। रांखान्थियारि महरै साना जोबोद मोजां जागोन। नखराव सुखु गोजोन थागोन। सावस्रि मोजां जागोन आरो गोसोआ गोजोन थागोन। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआव गोजोनआ फैगोन। दावबायनाया फिथाइ गोनां जागोन। आध्यात्मिक हाबाफारियाव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें सना गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाय एबा फानजामुथि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।